दिनैहायो आंनि इन्ट्र'खौ नोंथांमोननि गेजेराव आयासो होगोन आरोना स' नोंथांमोनाथ' दिनैहायनि भिडिअखौ एसेबाबो थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था ओमफ्राय दायो आया इन्ट्र'खौ होनानै लाग्रोथोंसै आरोना फार्स्ट टाइम आंनि चेनेलाव दिनैहाय आया इन्ट्र' होगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बयबो फैदो मा खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमनायखौ जासिहरबाय दिनै आं फिसानि लोगोआव भिडिअ मोनसे लाबोनो आखायाव लादों जाहाथे बे भिडिअआ जाहैबाय मैगं मैद्रु ओंख्रि दिनै फार्स्ट ओंखारदों आरो फिसानि चेनेलाव आङो मानो होनबाथाय सानफ्रामबोथ' भिडिअ खालामबाय थायो फिसाया थेवबो थाफानाय बायदि जाया खिन्थु दिनै मैद्रु ओंख्रि लाबोनायनि थाखाय आरो फिसाजोंबो लोगो लाबाय मा सानैजों संनि दे होननानै नोंथांमोना नायगिरिफोरा बयबो नाय फिसाफोरनि भिडिअआ जेन सानफ्रामबो नोंथांमोननि लोगोसे नायनायजों लोगोसेयावनो दावगालांबाय थायो बा मोजांनि सायाव मोजां जायो बेनि थाखायनो आं दिनै फिसानि लोगोआव इन्ट्र' होनाय जाबाय थेंक इउ नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना लोगोफोर दायो नै आइजों आंजों नैबेखौ सायनो नागिरदों आरोना नोंथांमोननोथ' खोन्थाखाबायानो आइया मा ओंख्रि संनो नागिरदों मैद्रु रुनाय संनो नागिरदों होननानै नै एसे बुरजायैनो लादों जोङो बिथिं नै गोथाङै सेफ्लेना जाग्रा लाइ फिसा आरोना लोगोफोर ओमफ्राय लाफा दङ दुन्दियाबो होफाखागोन जेबो होआ आरोना थाव होआ माने संख्रिल' होगोन आरोना ओमफ्राय जोङो दिनैहाय बाहेरावनो संनो नागिरदों आरोना नै बिथिं अर जरायना दोनबाय बाबाया ओमफ्राय थुङा फुगासिनो नै ओमफ्राय दा जोङो सायनानै लाग्रोनोसै माने आङो दिनैहाय मानो आइजों भिडिअ बानायदों होनना बांसिनानो ओरैनो इसेल' ट्रिटल' नुयोना नोंथांमोना ब्लगावहाय आइखौ ओमफ्राय सोरबा होनो आरोना कमेन्टआव होनो ओमफ्राय आं कमेन्टनि नोंथांमोननि बुंनाय बायदियै भिडिअखौ खालामलांबाय थानो सानो आरोना लोगोफोर माने हानायखिनिखौ आङो नोंथांमोननि बुंहरनाय बायदियैनो खालामनो नाजायो भिडिअफोरखौ थिग बिदिनो दा आङो कमेन्टआव मोन्दों आरोना आङो नोंसिनि आइजों नोंजों मोनसे कुकिं भिडिअ लाबो जेनेबा संनाय भिडिअ लाबो आब' होननानै बुंदोंमोन आरोना आंखौ सानैसो आगैमोना ओंखायनो दिनैहाय माने मैद्रु ओंख्रि संनायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरबाय आरोना आइजों भिडिअ लाबो जानो लुबैनायखाय दिनै आं फाइनालि लाबोबाय नोंनिथ' फेभरेटखा ओमफ्राय मैद्रुआ नारजि अमायालाय बिराद गोथाव जादोंमोन आयो हाबाबनो बिमाया मा बुंदों खोनाबायना लोगोफोर मैयानि नारजि अमाया बिराद गोथाव जादोंमोननो ओमफ्राय सोरबा कमेन्टआव होनहरदों आरोना नारजिया गेब्लेबावनांगौमोन आब' होननानै औ गेब्लेबावनांगौमोन खिन्थु जोंहा माने बिदि अरना जानो मोनबा मोजां मोनो जोंहानि मानसिफोरा ओंखायनो माने मालाबा एकदम दोलो सानानैबो आं मोनसे लाबोबावगोन आरोना भिडिअ सोरबा होनदों आब' नेक्स्ट टाइम लाबोबाव नारजि दोलो संनाय होननानै ओमफ्राय मैयानिया एकदम बुरजाबो लाखायाखैना आङो ओमफ्राय इसेल' लाखादोंमोन नालाय एसे माने फुदुंनाय टाइपनिबो जादों आरोना ओंख्रिया खिन्थु टेस्टि जादोंमोननो होनगासिनो आइजों हासबेन्डजों स' नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरोना एकदम सोरबा होनहरदों आरो जायाखै नारजि संनाया आब' होननानै आं जेबो मोनाखै मानो होनना बुङोब्ला नारजि दोलो जाखायाखै नालाय बियो स' आं बुंहरनायखौ जेबो गाज्रि मोनाखै आरोना सोरबा होनहरबाथाय आं मोजांसो मोनो आरो बिराद सिखायनो मोनो जोङो कमेन्टनि गेजेरजों रोङिखौ बुंहरो होमबासो जों मिथियो नामा होमबासो जों मिथियो थ' आं होनहरनायखौ जेबो गाज्रि मोना मात्र माने हेड कमेन्टल' खालामनो नाङा आरोना जिहेतु बयबो नुयो गेदेर उन्दै कमेन्टखौ रोंनायबो जाबाय औ फोरोंनाय बुंहरबाथाय माने मोजाङै बुंहरबा मोजां मोनो आरोना मानसिया गासिबो रोंखानानैथ' फैखाजोबा नालाय सिखायलांबायसो थायो लासैनो बिदिथ' सोंफेराखै आं मालाबाबो मैगं सायनाय फाजेनो मैगंखौ खम सायबाय बाथ्राया बांसिन ओंखारबाय आरोना आंनो ओमफ्राय आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेरावनो नोंथांमोनखौ लानानैनो दिनैहाय आं आइनियाव मोनसे खोथा सोंनो नागिरदों आरोना आं फटनो गोसोखांदों आरोना दा ओमफ्राय दा सोंनोसै आङो नोंथांमोनाबो खोनासंदो आं सोंनो नागिरदों माने मायाथ' आंखौ फार्स्ट स्टार्टिंनिफ्रायनो इउटुब चेनेल खुलिनायखौ मिथिखायो आरोना ओमफ्रायथ' दा आङो खुलिनानै दिनै 2 बोसोर जाबाय खुलिनाया ओमफ्राय आङो एसे एनैबाबो फैसा मोननो हाबाय ओमफ्राय लोगोसेनो नोंनो माने 500 थाखाबाबोथ' होनो हाबायना आङो होनो हायोना फैसा मोनबाथाय थ' दा माया माबायदि मोनदों बेखौ खोन्थालाय मोजां बिदिनो मोजां मावलांबाय थाथों आरो मोजांनि सायाव मोजां भिडिअखौबो लाबोनो नाजाथोंसै आरो नोंथांमोनाबो हेफाजाब होनांगोन आरो मा थ' बेनो माया माने मोजां मोनदों आरोना आंनि बेबायदि माने इउटुब भिडिअ बानायनाय माने फुल सापर्ट होयो आरोना सोरबा सोंहरोबो माने सिगाङावबो आं खोन्थाखाबाय थायो जोंनि आइया पुरा फुल सापर्ट होयो ना आइल' नङा जोंनि पुरा न'खरनि मानसिफ्रानो फुल सापर्ट होयो आरोना आंखौ भिडिअ बानायनायाव आरो सोरबाफोर जुदि चेनेल खुलिनो सानदोंबाथाय खुलिबानो जाबाय माने खुलिनानै माने मोजां भिडिअ बिदिनो संनायनिल' नङा जेन'बा
नों माबे भिडिअखौ बानायनानै मोजां मोनो इन्ट्रेस्टेड बेखौबो नाजा ओमफ्राय आरो मानसिफोरा माखौ नायनानै मोजां मोनो इखौ लाबोनो नाजानांगौ आरोना चेनेल खुलिबाथाय थ' बयहाबो चेनेल खुलिनो मोन्थाय दङ इउटुबा जाहैबाय एकदम माने अपेन प्लेटफर्म जिहेतु बयबो खुलिनो थाखाय मोन्थाय दङ दा जुदि माया इच्छा दङ हारसिंहाय चेनेल खुलिनो आं अभियासलि मा होनो दिनैनि भितरावनो हासबेन्डजों रायलायनानै खुलिनो हागोन बिदि आरोना खिन्थु माया आंनि चेनेलावनो दिनैसो टाइम मोनदोंबा औ थ' खुलिनांगौ मोनसे मेम'रि हिसाबै लाइफआव नों मा मावदों मा मावाखै बेफोरो माने थालांबाय थायो आरोना नोङो अबेबा नोङो मबाइलफोरावबो लाखिनो हायो सेभ खालामनानै जेनेबा रेकर्ड खालामना दोननो हायो खिन्थु इदि मबाइलफोराव मेम'रिफोराव थाबाय थाया आरोना मालाबा समाव मबाइलाबो गाज्रि जायो मालाबा समाव मेम'रिफोरा जेनेबा इदि माबा जालाङोना ओंखायनो माने इउटुब चेनेल थाबा बिराद सहस जायो आरोना नोङो फैसाबो खामायनो हाबाय एसे एलाबाबो बिनि गेजेरावनो नोंनि मेम'रिसफोराबो थालांबाय सोर फैदों सोर फैयाखै माबेयाव थांदों माबे बोसोराव मा जादोंमोन औ इदि थालाङो आरोना औ गासिबो थालांजोबो इदि थ' उनावहाय नोङो गोसोखांबा जोंनि न'आव माबे समाव सोर फैदोंमोन आरो जोङो माबे टाइमाव माबायदि हेपि जादोंमोन बेफोरखौ माने नायफिननो हायो आरो रिपिटहाय ओंखायनो माने चेनेल खुलिना लानाया एकदम मोजां होननानै आं सानो आरोना आंथ' दा बांसिन दा जिहेतु इउटुबनिफ्राय फैसा मोनो होननानैबो दा जोङो पुरा मिथिथारनाय जाबाय बा मोनखांबायानो मिथिथारनाय होनबा गोरोन्थि जागोन बुहुत बार मोनबाय इसेल'बाबो आरोना बुरजाथ' नङा मालायफोरनि बायदि नामा जोंना फिसा चेनेल आरो जोङो मोजां मोजां भिडिअफोरखौ लाबोनो हाया नामा बारा जों न'आव संनाय जानायफोरखौनो देखायबाय थायो आरोना नोंथांमोनजों बिराद गोलाव रायलायबाय खोमा जोङो दिनैहाय बिमा फिसा नोंथांमोना रायलायबासो मिथियोबा औ रायलायबासो मिथियो दा जोङो मैगंखौ सायना लाग्रोनोसै लोगोफोर बिराद बुरजा रायलायबाय नै लोगोफोर दायो बेयाव संख्रि होखादों आरोना आङो नै सारायाव थालायाव दङ आरोना संख्रि आं संख्रि होना लाबोखादो ओमफ्राय नै बरियासे ओमफ्राय आलुबो होफागोन आरोना आलु नङाबाथ' जाखाया जोंहाना आलुखौ माने मा होनो बिगुर लेमा आरोना ओरैनो होना होगोन जोंहा मालाबा मालाबा इदिनो होयो ओमफ्राय जानायाव लेमनानै जाबाय आरो अराबो नै नांबाय जोंना मोजांनो दुन्दिया होफाखानांगौमोन मा अदाबाबो जि मोजांखा नै जोंना बाबाया बानायनाय अदाबा मोनबाय थाथोंसै ओंख्रि संनाय फाजिनो बिमाया मा मा मावो नै लोगोफोर दाउनो आदार होदों आरोना ओमफ्राय बेलेग बेलेगहाय होनांगौ नङाबा बिराद खेबलायलायखायो दाउ माखायानो ओइनो दाउ बिमाया जोंहाना माब्रै ना दाउ बिमाया माब्रै ना माबामोन दाउ बिमाया फिसा गोनाङा दाउ फिसा गोनाङा माथाम ओमफ्राय दाउ बिदै दैथ'यि दंना बेलेग बेलेग होनांगौ ओइ नैथिं दाबसे होदों दाउ बिमाया साइसथार जानाय मासेया हो दाउ फिसा गोरलै गोनाङा माब्रै दाउ बिमाया ओंखायनोथ' आं होनदों ना आं एसेमान आन्दाज मोननानैनो माब्रै होनदोंमोन दायो पुरा ग्लब ग्लबनो गोदौबाय नै बे नाखौ ना फिसा फिसा आरोना ना मावाबो दङ ओमफ्राय ना सिंग्राबो मासे मानै दङ आरोना लगाय लथाय ना खिन्थु एसे फिसा फिसा आरोना ओमफ्राय दा बेखौ मेनो नागिरदों आरोना थालिर बिलाइयाव नोंथांमोनाबो ना मेनाय मोनजाफेरदोंना फेराखै आरो मोनजाफेरदोंबाथाय माबायदि कमेन्टआव खोन्थाहरलाय आंथ' नै दिनैसो माने उन्दैयाव जानाय गोसोआव दङ खिन्थु हवादखौ गोसोआव गैला आरोना गोथावा माबायदिमोन गोसोआव गैला दिनै आरो दा मेनो नागिरदों आरोना थालिर बिलाइयाव नोंथांमोना नुनो मोनगोन नै बेखिनिखौ मेगोन आरोना ओमफ्राय फारसेथिंजा जोंना मैद्रु ओंख्रियाबो मोनबाय आरोना नै बिराद गोबाव गोदौ होबाय एकदम माबामोन आरोना सारायसेमोन फार्स्ट होनायाव ओमफ्राय दा नै एकदम एसेल' जालांबाय फिसा फिसा जालांजोब्बाय मैद्रुआ इदिनो जायो आरो मैगं गोरलै नालाय थालिर बिलाइखौ दाननोसै आं ना इखौ थुमबाय समावनो ओमफ्राय नाखौबो बाहेरायावनो मेनोसै ना लोगोफोर दायो नै ना मेनायनि जगार खालामनो नागिरदों आरो लाफैग्रोदो देखायासै माथो नैखौ संख्रि होबाय ना नायाव हालदै संख्रि होबाय बेखौ लाफैदो नैखौ माबायदि मेनो नागिरदों बयबो जाहाथे मिन्थियो जायफोरा रोङा बिसोरबो जाहाथे मेनानै जानो रोङैनि थाखाय खाथियाव देखायो आरोना दा हालदै होबाय आरोना लोगोफोर दा नै संख्रि हरसिगोन आया ओमफ्राय आरो जोङो बेयाव हरफागोन बांद्राय होनाङा संख्रि बेयाव जोङो नै बेखौ देना लानो नागिरदों आरोना हाइजें एसे सामब्राम गुफुर एसे देनानै बेयाव लगायगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बानलुबो देगोन ओमफ्राय नै देग्राया बैयाव दै दङ दैया माबा नङा देसा देराबानो जागोन औ माने बारा गेब्लेहोनाङा बेसेसो नांगौ बानलुखौ र' सुग्रोनि सुखानाय सयथासो ना सयथासो हो सामब्राम गुफुरबो हरखानोसै आरो बिथिंजा हाइजेंखौ बारा जाबाय दै गरम जायो हाइजेंखौ बारा जाबाथाय नै बेयावनो अरावनो मेनोसै आरामनो अरा रोहो रोहो नांखागासिनो हाइजें दा नायाव संख्रि हालदै लगायखाबाय दा बेखौ देखांनानै बेयाव लगायबानो आराम लगायनोसै आरोना दा थालिर बिलाइखौ थालिर बिलाइ माबा रोजा नांगोन नै फाननो जायाखै खोमाया
ना जानाय थाव जाबाय इसेबाव जाबाय बांद्राय होआ होननाया बथलाव थानायखिनिखौ होजोब्बायानो दा सिफ्लेखागोन इखो जाबाय बांद्रायबो देनाङा ना दोखो देयो बेखौनो बारसावगोन बारसावाथ' नों मानो इमान गियो जाबाय दा बेखौ नैयाव होनोसै आरोना लोगोफोर नै खाथियाव लाबोदो नै बांद्राय गेब्लेहोआखै दे लोगोफोर देसाब देराब जाहाथे जों नाखौ दायो जानायाव आराम मोनजायो आरोना बिगाबखौ खननानै आखाइजों लगायनो हानाय नङा साम'सजों लगायगोन फार्स्ट टाइम न'आव ना मेनाय जासिगोन आगोलथ' उन्दैयाव जादोंमोन बाट गोसोआव गैबाङा माने बिनि स्वादा माबायदि माने टेस्टआ माबायदि गोसोआव गैला आरोना ना मेनायनिखौ दिनै आं माने देरनानै बुरिनानै हाबा जानानैसो ना मेनाय जानो मोनसिगोन आरोना दिनैहाय बेबो आं गोसोखांनायखायसो ना फिसा लाबोदोंमोन जिहेतु बिराद आलौ खागोन ओंखायनो साम'सजों मिलायबाय आरोना नै दायो थालिर बिलाइखौ हांना लानोसै आरोना जिखिनियाव माने फार्स्टनियाव ना होगोन ना बेखौ माने थालिर बिलाइखौ हांना लानो होदों आरोना बाबाया बेबायदि आरो माने थालिर बिलाइया जि बायदि आरोना एसे हांना लानोसै दायो नै हरबाय आरोना नै थालिर बिलाइयाव मोदोम खाजोबथारबाय इजों खामा थालिर बिलाइखौ एकदम रोजा होनांगौनो आरोना लोगोफोर नाया होनबासो मेनाया मोजां जायो खोमा ना जाना गुरुआ फैबाय एबार बानायनोसै नै बियो होथारदों माथो नाया गेब्लेजोबगोन इयो जेरै बोलो होदो नायलाय जारलासो गोथार गोथाव जानांगोन ना नांबावगोन नामा बेखौबो होनांगौ बनजोंबाथाय बांद्राय मोजां जाया होननायखाय जिगाबजोंनो मेनोसै आरोना सिङाव दङ दा नाया लोगोफोर दायो नै बिराद गोबाव सावबाय आरोना नोंथांमोननो खाथिनिफ्राय देखायबाय थानो हायासै मानो होनबा गोलावद्राय जायोना भिडिअआ ओमफ्राय नै एकदम खामफ्रेबजोब्बाय आरोना बिराद गोबाव सावनायनि उनाव बिराद माने गांब्रै गांबा 6-7 खानसो होखादोंमोन ना बिलाइखौ खाथबनानै बिराद बुरजा खाथबना होदोंमोन बिलाइखौ ओमफ्राय दा बेफोर खामख्रेबजोब्बाय आरोना अरखि जालायबाय ओमफ्राय दा बेखौ जोङो नायनो नागिरबाय आरोना लोगोफोर इमान गोबाव सावबाय अरखियावबो बिराद गोबाव दोनबाय आरोना बिलाइयाव दोन आउच अ माय गड थिगैनो दङ रोजा होदोंना दाबो नैयाव लासैनो नैयाव गुदुंना आखाइजों दांनाया ओंखायनोथ' आखाइजों दांनाङा ना गनजों सिगां वाव लोगोफोर मोदोमनायाथ' मोदोमबाय थालिर बिलाइखौ बोखानोसै मोनसे मोजाङै लाना देखायजो होमबासो बुजिगोन ना नै नायफैनाय मोनगोन ना मोनाखै औ गुदुं वाव दुन्दिया होफानो मोनासै नामा दा सिफ्लेनानै होसिगोन माबायाव वाव मा गुदुं खैथाबा थालिर बिलाइयानो नै गोलोमखांजोबो आरोना होदो हालदै वाव लोगोफोर नै फाइनालि जोंना नाया बेखौ होदोंमोन ना ना मेनाया नै जा मोदोमबाय नायनो होनना बोखारबायबा जोङो दोनबायथ' एकदम गुरै जाबाय नै खैथाबा बोखारनानै गारबाय लासैसो नै मोनबायथ' नै आरोबाव दै थायोना दै दङ नै इयाव दा दै फाननाय मोनसे गेसावना ओइफोरखौ फानखुमना हो एसे मोनबावनांगोन लोगोफोर माने गुरै जाबाय आरोना आं सेरना नायखांबाय होमबाबो माने सावनो होबावदों खेबसे सावबावनोसै आरोना लोगोफोर दायो नै सावहरफिनदोंमोन ना बिराद अर होनानै सावबाय दायो नै एकदमबारे नै एबारथ' जाखाथारबाय बायदि मोनदों आङो दहायबो जानाय बायदिखौनो मोनदोंमोन आं एकदम गुरै जाजोब्बायमोन आरोना ओमफ्राय थेवबाबो सावफिनबाय आरो एसे बाबाया सावनो होनायखाय आरो मोनबावनांगौ होननायखाय नामा दहायनिफ्राय बांसिन फैबाय मोदोमनाया वाव एबार जाथारबाय इसोर मोदोमनाया लाजाखाला ओरैबायदि गोथाव मोदोमबाय वाव इयाव हायदो मा र' नै थोरसियाव हायनोसै आरोना लोगोफोर
संख्रियाथ' नांखादों बायदि मोनदों आं मोजां नोंबो नायनो बिमायाबो नायोनो आंबो नायनोसै नो इमान गोथाव जादों आरो लाबोबावना फिसा खोथाया जाबावनांगोन बिदि भगबान इमान गोथाव जादों हस्सायैनो इमान गोथाव जागोन होनना सानाखैमोन आङो एसे जाबावनोसै आं फोजोबजोबनांगौलायनो जानाय ना ओरैबायदि टेस्टि जादों लोगोफोर आयु नोंथांमोनाबो न'आवहा ना मेरला मोनबाथाय आरो मा होनो ना मावा इदि लाबोयोबाथाय ना गोरलै गोरलै लाबोयोबा मेनानै जाबानो जाबाय खस्थ' नङा आरोना जेनेबा अरखौल' मोजाङै होबाय थानांगो थालिर बिलाइखौ बुरजा फानफ्लेनांगो मोजाङै फाननानै माने खाथेनांगो आरोना थालिरनि नै इदिजोंनो नै थालिरनि गांखंनि इदिया इजोंनो मिजि मिजि जिरनानै खाथेबानो जाबाय आरोना बिराद गोथाव जाबाय बिराद ओंखाम खहाबसिगोन आरोना मैद्रु ओंख्रि ना मेनाय आरो मा नांबावगौ लोगोफोर स' दा जाहैनोसै जोङो ओंखाम ना ओमफ्राय जानायखौ लाबाय थाथ'ला खोमा ना मा दिनैहाय फैलाय मा जानायखौ लाबाय थाथ'ला जोङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना नोंथांमोना जुदि जेबो नङा दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा मा खालामनांगौ लाइक आरो साबस्क्राइब लाइक आरो साबस्क्राइब आरो शेयार खालामबानो जाबाय लोगोफोरजों स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ दिनैहाय आङो नोंथांमोना बुंबाय थानायखाय आइजें ब्लग लाबो होनबाय थानायखाय लाबोबाय आरोना फिसाहायबाबो मैद्रु ओंख्रि संनाय आरो ना मेनायखौनो लाबोनाय जाबाय स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ थेंक इउ बाय बाय